बे समाव आं नोंथांमोननि बे ससियेल मिडिया जेनाखि मिडियाफोर नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय आं जासिग्रोदों बे बोसोर गोदान लास्ट बेनाखि मासनि थाखाय आं नोंथांमोनखौ आं हामलाय जासिबाय आरो लोगोसे दिनैनि बे प्रग्राम लानाया जाहैबाय जिहेतु जोंहा फैगासिनो दं जेनाखि एमपि इलेक्शननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन खालामनाय जादों लोगोसे जिहेतु बे गथै गासै भारतबर्षआवनो मोनसे जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय मोनसे पदक्षेप लादों बे जाहैबाय हाथे हाथ जर' आरो जेनाखि थांनाय समफ्राव लानानै जेरैबायदि जों भारत जर' जात्रा मोनसे प्रग्रामा फैयै नैबे डिसेम्बर लास्ट डिसेम्बरनि बे जानुवारि लास्ट डिसेम्बराव जोबनो थांगासिनो दं बेजों लोगोसे गोदानै जेनाखि बे हाथे हाथ जर' प्रग्राम बेखौ जोंनि बे भारत हादोरनि जेनाखि जोंनि आफादगिरि खारगे बिथां लोगोसे जोंनि राहुल गान्धी सारमोननि बानजायनायावहाय खुंनो थांगासिनो दं लोगोसे दिनैनि बे जोंनि बिजयनगरावहाय मोनसे जोङो जयनिं प्रग्राम लादों बे जयनिं प्रग्रामाव गोबांथार सुबुंफ्रानो जोंखौ जोंनि कंग्रेसनि निति नियम आदर्शफोरखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों बाहाय 80 जननिफ्राय बांसिन जोंजोंहाय जयेन जादों दिनैहाय आरो लोगोसे जों बे समावनो दिनैनि जेनाखि जोंनि बिसिडिसि मण्डल कमिटि लोगोसे बुथ कमिटि बेखौबो जों दाफुंबाय जों जोबोद मोजां मोनदों लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बिसोर जोंनो जेरैबायदि खोथा होबाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि जानानै कंग्रेस जानानै खामानि मावगोन फैबाय थानाय समफ्रावहाय जोंजोंनो समानै थांफागोन लोगोसे जेनाखि दानि नैबे सरकार सोलिबाय थानाय जेनाखि हिटलार सासन सोलिदों नोंथांमोना मिथिगौ जेरैबायदि जोंनि गासै भारतबर्षआवनो जेरैबायदि दिनै गोबांथार खस्थ' मोननानै मानसिफ्रा दङ जेरैबायदि दिनै मोनसे बाजाराव थांनांगौबा बेसेनफ्रानो सोंनो हायै बेबायदि अबस्थायाव जानानै दङ दिनै सिगांनि जेनाखि जोंनि कंग्रेस सरकाराव जेरैबायदि गेसफोरनि दामा बा पेट्रल डिजेलनि जिखुनु खेथ्रआवनो होना मानो गोबांथार बेसेना खममोन दा जेनाखि बे नैबे सरकाराव जेरैबायदि हाराहास्ति खालामनानै दं मानसिफोरखौहाय गेसनि दाम सोंनो हाया दिनै मोनसे सिलिन्डारनि गेसआ दिनैनि बे सरकारनि दिनाव 1200 थाखा बेनि उनाव 1200 थाखानि गेस सिलिन्डार लाब्लाबो एकाउन्टआवनो फैसा हाबा बेबायदि बिरादथार अजद होदों आरो सुबुंफ्रा दा बेजों लोगोसे खस्थ' मोनदों बे नैबे जेनाखि दानि सरकार सासन खालामनायावहाय सोरबा सासे व्यक्तिया मोजां स्कुलाव गथ'फोरखौ सोनो हाया मोजां ड्रेस बायना होनो हाया बेनिबो गोबांथार अजद दिखांदों आरो गोबांथार सोलायनायखौ जोङो दा नुनो मोनदों सुबुंफ्रा बुजिदों दिनै कंग्रेसनि निति आदर्शखौ मोजां मोना गोबांथार सुबुङानो दिनै जयेन जादों आरो जों निस्सय सोलायनायखौ नुनो मोनगोन फैबाय थानाय एमपि इलेक्सननिफ्राय लानानै फैगौ 25सिम जेनाखि एमसिएलए जानानै थांगासिनो जोंनि बिटिसिआव जों मोनफ्रोमबो बे जोंनि बिटिआर हालामाव जेसेबांनाखि एमसिएलए सिट दं 40टा नङा होमबा बे 40टायावबो जों जोंनि एमसिएलएनिफ्राय जोङो केन्डिडेटखौ होगोन जोङो मोनसे सिद्धान्त लादों फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोना अबयस्से मिथिगोन आं आसा खालामो बेखिनियानो दिनैनि बे हाबाफारिजों आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानो गोबांथार दिनै रायजो राजाफ्रा दिनै बे समावबो गोबांथार नैबे सरकाराव हाराहास्ति मोननानै दं गोबांथार सुबुंफ्रानो दिनै गोसोआव गाबखांनाय फैदों आरोना दिनै गोबांथार जेरैबायदि मोनसे न'खरखौ खुंनो थाखाय गोबांथार थाखा फैसा रां रुफानि गोनांथि जायो दिनै सासे गथ'खौ फिउचाराव बोरै फोरोंलांनांगौ बोरै मोनसे मोजां मोनसे परिबेसाव लाबोनांगौ न'खरजों खुंनायजों लोगोसे गथ' गथाय फरायनाय फिउचाराव मा जालांगोन बेफोरनि दा नाथाय नैबे सरकाराव ओरैबायदि हाराहास्ति नोंथांमोननि सिगाङाव आं दहायबो बुंदों बेबायदिनो मोनसे मोजां ड्रेस होनो हाया मोजां स्कुलाव फरायहोनो हाया दिनै सरकाराथ' बुंदोंमोन नैबे बिजेपि सरकार जेब्लासिम जों बिजेपि सरकारा जों सरकाराव थागोन अब्ला गोबांथार सुबुंनो जों साख्रि होगोन थिग बेबायदिनो जोंनि नैबे दा सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकाराबो बेबायदिनो बुंदों आरो सिगां बेबायदिनो सेम खोथाखौनो बुंदों जों जेब्ला सरकाराव फैगोन इउपिपिएल सरकारा बे खोथाखौ सिगांबो बुंदों जों गोबां सुबुंफोरनो जों साख्रि होगोन न'खर न'खर साख्रि होगोन दिनैसिम माथो नुनो मोना जेबो परिबर्तनखौनो नुनो मोना परिबर्तननि नाम लागासिनो दिनै गोबांथार परिबर्तननि नाम लादों दिनै परिबर्तन जाबाय बिटिआरआ बर' परिबर्तन जाबायना जोंना दिनै जों नुनो मोनाखै आरो निस्सय जों कंग्रेसआ जुदि जों सरकाराव फैयोबा जों खामानिखौ मावगोन बेबायदिनो गोबांथार दिनै न'खरफ्रानो दिनै हालाय हाफाय जानानै दं दिनै जोंनि बर' ओनसोलनिफ्राय गोबांथार सुबुंफ्रा गावनि जोनोम गामिखौ गारनानै बा गावनि बिटिआर ओनसोलखौ गारनानै गोबांथार चेन्नाइ गवा दिनै बेबायदिनो बेंगालरफोर बायदियाव खामानि मावनानै दं हालाय हाफाय नङा होमबा बेफोरखौ जों लाबोनायनि सेस्था खालामगोन मोनसे मोजां जोङो मोनसे सिद्धान्त लागोन जे थांना थानांगौआव बे जोंनि बिटिआर हालामाव माबायदि जों डिसिसन लानांगौ बेखौ जों फैबाय थानाय समफ्राव जुदि जोंनि बे कंग्रेस सरकारा जुदि फैयोब्ला जों निस्सय माबा मोनसे साननानै जों हारिनि थाखाय बा जोंनि हारिनि थाखाय जों मावलांगोन आरो गासै हल बर'फोरनि थाखाय आरो खोनानो मोनबावदों बाहाय जेनाखि गहपुर आरो सनितपुरनि जेनाखि बर' ओनसोल बे 100 गरआल' हाबगोन होननानै बेबायदि खोनादों दा बिदिथ' जाथावा आरो आं सासे कंग्रेसनि सासे मावथि हान्जा जानानै आं बेखौनो लुगैयो आरोना जिहेतु गासै सनितपुर हल सनितपुर आरो जाहाथे बिश्वनाथ बे गासै जिहेतु बर' ओनसोल बेसोर बिटिआरआव हाबो मुं थिसनजायो आं बेखौनो लुगैगोन आरो आङो ससियेल मिडियायावहाय
दा बावैसो नुगासिनो दङ जिहेतु एबसु लंलेब होननाय इउपिपिएल लंलेब होननाय बे खोथाया जाथावा आरो मानोना होनबा बे सनितपुर आरो बिश्वनाथ जेनाखि नोगोर हाबसननांगौ जिल्लाफोर हाबसननांगौ बे गासै हल बर' जोहोलाव बे गासै गोबांथार दिनै बे जांख्रिखांनायावनो बर'फोर सुबुंफोरा मुंख्लं जाबाय गोबांथार सुबुंफ्रा दिनैहाय जेल जानानै दङ बिसोरखौबो क्रेडिट होनांगोन आरो दिनै गासै आं नुदों ससियेल मिडियायाव एबसुखौ लंलेब होनदों एबसुखौबो बिरादथार क्रेडिट होदों इउपिपिएलखौ लंलेब प्रमद बर' लंलेब होनदों बिसोरखौ क्रेडिट होदों दा बे जाथावनाङा बे गासैबो नों आं बर' साफ्रोमनिबो अबदान दं आरो दा बिसोरनि थाखायबो जों क्रेडिट होनांगोन आरो बेखिनियानो बेथ' गोबाङैनो दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर'आ जुदि बिदिनो मोनसे फेस एकराव फैदोंब्लाथ' दिनै रंजन दैमारिया बिदि जेलाव जाफिननांगौ बे गोनांथि गैयामोन आरोना हयथ' माबा मोनसे राजनितिकलि माबा मोनसे षड़यन्त्र दं आं बेखौ सानो आरो दा बे जिहेतु सरकार सालायबाय दं जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बिसोरनियाव जुदि कुइसन खालामबा हयथ' नोंथांमोना मोननो हागौ बेनि एन्सारखौ बिसोर बुंनो हासिगोन आंनि बेलायाव आंनि जेनाखि सान्थौ आरो बेखिनियाव जिहेतु बर' मोनसे मोजां मोनसे गोरोबथा फेस जालांबाय एकर्ड जालांबाय बेखिनि समावहाय बिदि जाथावामोन आरो